खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 मार्च मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थांखि लानाया नखराव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। गोजोन गैयै थासारि जागोन। वृष राशि। जेखि हाबा मावा गासैयावबो खहा गोनां जागोन। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि गोसोनि साननायफोरा जाफुंसार जागोन। रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। जाय खामानिखौ मावनो थांखि लादों बेखौनो मावफुंनो हागोन। नोंथाङा गोजौ फारसे जौगालांनो हागोन। सिंह राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ। सोमोन्दो गावस्रालायना सुथुर जालायगोन। कन्या राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो धोन हानि जानो हागौ। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। तुला राशि। फिसायनि जाफुंसारनायावनो बिसिनि सुखु फैगोन। नखर संसाराव गोजोन फैगोन। वृश्चिक राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। धनु राशि। जिउनि सिमां सुजुनाया गासैबो फैमाल थांगोन। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोद सोमजिनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। गोजौ फारसे दावगालांनो थाखाय साहसनि गोनांथि जागोन। गोसो गोरा लाना हान्थिनाया मोजां। मीन राशि। नोंथांनि आखाइनि रांखावरिफोरा जामलांजोबगोन। नांगौ मुवाफोरा जोबनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।